अमा फिसा नायनो लोगोफोर अमा फिसा मैया लायदोंमोन नालाय जोङो बायनानै फालासिगुरियाव लायदोंमोन। अमा फिसायालाय मेरला दंमोन। दामानो सोंदावनो हाया लोगोफोर, दामानो आयौ अमा फिसानि दाम गिनांगौसो जाबाय। बुन्दाफ्रा 4,000नि खमै मोना, 4,000 200-300 बावसो, आरो बुन्दिफ्रा 3,500। आयौ बिदि अमा दाम खोनाफेरदोंमोन लोगोफोर, आयौ दा गिलु बालु दाम। मैया आं लाबोनाया मासेया थिख्लिख्लि 2,500नि, एकदमबारे एन्जर सिखासो नायजाखाया, होमबाबो लाबोनांबाय माथो उफाय। आरो अमाखौनो बिनिफ्राय एसे देरसिनबाथाय सोंदावनो हाखायाबा, ओंखायनो लानानै फैबाय जोङो। मैया बानायनो सानदोंमोन आं, भिडिअखौ बानायनाय जायासै लोगोफोर, मोनाबिलिसो थांनाय जाबाय। अमा लाना फैनानै आरो न'आव खामानि मेरला दंबावोना, मेरला थाबावो, मोसौ मोसा लायनांगौ, बेनिखायनो खालामनाय जायाखैमोन लोगोफोर। न'निया नायलांदो लोगोफोर। ओरैबायदि अबस्था जोंना लामाया नै लोगोफोर, गोजौ गाहाय बालुनो, गोजौ गाहायानो लाजाखाया लामाया। थामायनायजों केमेराया मावबायहाय। साइकेलबो नारख्लायजाया, गारिबो ओंखारजाखाया, जोंना लामाया देनजारसो। नायदो हाखरा दै बाज्रुम बायदि, दै गोग्लैबायनानै खुरख'जोबनाय बे। ओरै गाखोबाय, गामिनि लामा बे। आयौ मारासो होदों, आब लक्ष्मीबा गैया? आयौ दासो साहैदों। ए आदार जाबाय अमा फिसाया? गोजांदों। बेखौनो आदार जाखोना माखो साननानै नायनो फैदां, माबायदि जाखो साननानै। अखा सिजादों? अखा सिजादों? ए नङा, मैया मोनायाव अखा सिजादों नामा होनदां। आराय हाजारनि अमाया नै लोगोफोर, आयौ गोमोनथारहाय अमायालाय। नायलाय बेफोरखौ बिदिनो दाम गारनानै लायो। जि मोजांहाय गाबनोबो रोङा, इस उन्दुनासो होलायबावबाय। गैयानो बिगुमाया, आलासि सारहैदों। रावबो गैया, मालाय न'आव थाबाय थाजाया, सिखाव होनो लोगोफोर, थांसां। बेखिनियानो लोगोफोर भिडिअआ।